आं बार आगोलाव बुंनाय बायदिनो जे बिथाङा अलरेडि मेन्टेलि क्रेक आरो जि रोखोमनि तत्स तात्सिल्ला बे एक्टिभिटी बिनि माने प्राक्तन सासे सीएम चिफ जानानै एबा आइजो माहारिखौ जिबायदि अपमान खालामदों फैसानि मोनसे लालसा बिथाङा देखायनानै जिबायदि माने अपमानजनक एक्टिं खालामनानै 75,000 लानो ना हानि पाट्टा लानो होननाया बिटिआरनि रायजो राजाखौ जोंनि आब'मोनखौ आंनि आइमोनखौ अपमान खालामनाय जादों। बिथाङा बे 75,000 फैसाखौ मिनिं गैया होननानै बे एक्टिभिटीजों बेखौ फोरमायदों आरो हानि पाट्टाखौ लानो होननाय सदबा बेबायदि बिथाङा जिउआव हा पाट्टाखौ थांनाय 17 बोसोराव मात्र 20,000 मानसिनो बिथाङा हा पाट्टा होदों आरो जोंनि सरकारा दाहालागै 85,000 मानसिनो जों अलरेडि हानि पाट्टा होखांबाय। गतिके बिथाङा जे सासे साननो रोङि आरो अस्टिल एकेबारे लास्ट लेभेल थाखोनि सासे सुबुंसो सासे कमेडियानाबो एसाब लेभेल नंबावला बिनिसायबो एकदम गाहायथाराव थांबाय बिनि माने साननाय हनाया बेखौ बिथाङा बेवहाय परिचय होदों आरोखि। हयथ' मिन्थिया दिनै बेसेबां मोजां मोजां आसनि मैया आं स्पेसियलि आगोलनि जि आसनि जोंनाव 40टा फ्लेक्सिबल स्किम दङ बेखौ आं बुंथ'ला किन्तु मैयानि जोंनि जि माने गोदान माने बिथांखि आइ अनसाय बिथांखि बे बिथांखिखौ बिथाङा जों मा साननानै मावदों बे खोथाखौ जुदि बुजिनो हाबानो बिथाङा आसलते बे खोथाखौ बुंनो हानाय नङा। खारन जोङो दा दिनै बर' आइजो आरो बिटिआरआव थानाय आइजोफोरखौ जोङो जन्म जानायनि सिगां जि प्रेगनेन्ट अबस्थायाव थायो बै समाव जोङो 1,000 करि रां बिथांमोननो जोङो मुलि जानायनि नामाव बिथांमोननो जोङो होनो थांगासिनो दङ। बे ओरैबायदि समायना मोनसे बिथांखि बेखौ खोनानायनि उनाव बिथाङा आसलते मा रावै बे खोथाखौ बुंनो हायो बे बिथांनिसो बाथ्रा। आं मोनसे खोथाखौसो बुंगोन बिथांमोना दासान्दि माने जयनिं खालामनाय मोनसे माने हाथायाव मोख्रानि माने खेला गोदो जों नुयोमोन बान्दरनि खेला दमबुरि बाजायनानै दुंद्रुं दुंद्रुं बेबायदि गावसोरनि मानसिखौनो लिंथुमनानै हाथायाव माने जयनिं खालामथिंनाय हाबाफारिखौ लादों। मैया तामुलपुराव जाय सुबुंफोरखौ बिथांमोना जयनिं होदों बेफोर गासिबो बिपिएफनिखा। बेवहाय रावबो इउपिपिएल गैया, बेवहाय रावबो बिजेपि गैया। गावसोरनि मानसिखौनो लाबोनानै जमा खालामनानै गावसोरनि गेजेरावनो मोनसे कनफिउजन खालामहोलायनानै बे माने मरेल बुस्टआप खालामनायनि मोनसे पलिसि बेवहाय जेबो माने जोंनि इउपिपिएलआ साननांगौ जेबो गैया। आं मोनसे खोथाखौसो स्पष्ट बुंगोन हाग्रामा महिला आरो बिपिएफ पार्टिखौ जेब्लासिम राकेश ब्रह्म थागोन अब्लासिम इउपिपिएलआ जिन्दाबाद जाबाय थागोन आरो प्रमद बर'आ फैगौ 50 बोसोरसिमबो जेब्लासिम बिथाङा चिफ जागोन अब्लासिमनो चिफ जानो थागोन। पिता भीष्मफोरबायदि बिथांनि हाबाफारिया जानानै थाबाय थागोन आरोखि। बे सासे सिखाव मानसिसो बे माने बेदर गेसाव जाबथिंग्रा मानसिसो बे सैमाफोरबायदि एबसुजों जोजाना हगार हरनाय मानसिसो बेयो धेमाजियाव लुरुन जदिजों जोनानै होगारजानाय मानसिसो बेयो बिटिआरखौ सावनोसो फैदों। गाबोन बिटिआरआव जुदि माबा मोनसे खारनाव बिराद गन्डगल जायोबा गावजों गाव जुदि दाङाबाजि जायोबा बिनि पुरा दाया कास्टम बसुमतारीनि। खारन कास्टम बसुमतारीया सिदा सादा मानसिफोरखौ अरण्य जायगायाव थांनानै हा इभेक्सननि जायगायाव जिबायदि बियो माने गरम खालामनायनि मोनसे थासारि बानायगासिनो दङ बे एकदम बेदर गेसाव जाग्रा मानसिफ्रासो बे खामानिखौ मावनो हायो। बिथांखिनि सेगा गासिबो मोनबाय 2 लाख करि बाथौ थानसालियाव अनसाय बिथांखिनि सेगा 10,000 मानसिया 12,000 करि मोनखांबाय आरो माइनाव सोरां बिथांखिनि 25,000 करि आत्महाय गटनो फार्स्ट इन्स्टलमेन्ट हिसाबै 3,800टा सेल्फ ग्रुपनो होखांबाय। जानुवारि दानाव 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो अनसाय माइनाव सोरां बिथांखि होनो थांगासिनो दङ। मासनि आगोल 12,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 50,000 थाखा करि होनो थांगासिनो दङ। बेफोर गासिबो खामानि जाबाय। बे कास्टम गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो। बिथाङा एवार्ड जाखानानै थानाया मोजां जे नंखाय खोथा बुंनानै बिटिआरनि रायजोनिफ्राय आरो नोंथांमोना भट मोननो हाया बे खिन्थु खाथां। कास्टम बसुमतारीया गेसाव मानसि बे मोजां हावायाव थानो हाया, मोजां माने मोजां परिबेसाव बे थानो हाया। हाग्रामाया गेसाव मानसि बे गेसाव पार्टिजों गेसाव मानसियासो ज' जायो। मोजां नावाव गाखोनायाथ' हाग्रामा होननायाथ' फैगौ नैबे लकसभानि इलेक्सननि उनाव बे ओनसोलावनो खुनु बिपिएफ थालिया।
बे ओनसोलाव पुरा बिटिआर ओनसोलावनो लकसभानि उनावनो माने बिपिएफ होननानै थालिया बेयाव गासिबो इउपिपिएल जाजों थांगासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाथों हा गोदोनाय नावाव गाखोनाया बेबायदि जे माने नुखा होनाखानो बिथाङा माने बे अराव बारसोमना लादों बे गावनि जाम्बानिसो फाव आरोखि नै सुपार 50 मिसना सोरनि थाखाय दिनै जे जोङो 5,000 कोटी स्टुडेन्टफोरनो स्कलारशिप होगासिनो दं सोरनि थाखाय बेफोरबायदि भिजन लानानै खामानि मावनाय गोदो हाग्रामानि समाव खोनादोंमोन नामा गोदो हाग्रामानि समाव मायोमोन बेदर जाहोनानै रायजो राजाखौ जुमाय लोंहोनायासो मोनसे मिशनमोन सेंग्राफोरखौ खिबुआव पिस्तल एसथाब होनानै 20 जन 25 जन सेंग्राखौ मोनसे गलायाव सोना दोननानै मोनाबा मानसि धमकी हैनो थांहोनाय बहाबा सोरखौबा सेटेप खालामनाय बेबायदि बिथोन होग्रा बे दोलनिसोमोन बेफोरबायदि मिशन बिथांमोनाव दङमोन जोंनाव दिनैनि दिनाव मानसि समाजखौ मानसि बानायनो थाखाय जोंनाव बिथोन दङ आरो बे रोखोमजों जों 40टा माने बिथोन लानानै जोंहा खामानि मावदों बिपिएफनि दिनाव बिथोन होननाय शब्दआनो गैयामोन दिनै आङो सिलाकुटि गामियाव लामा बेखेवना फैदों दिनै आङो बरमसारि गामियाव लामा बेखेवना फैदों दिनै हाजार मानसिया दिनै सिलाकुटियाव आंजों ओंखारफादों लामा राङैनो खमियाव 2,000-3,000 सुबुङा दिनै गावबा गावनो खाम सिफुं लानानै ओंखारबोदों बेखौ आं 75,000 बिनानै लाबोदों नामा मोनसे खोथायासो सैथो जे हाग्रामा बाहिनी अर्थात बिपिएफ बाहिनीया लकसभा इलेक्शननिफ्राय बिटिआर ओनसोल गासिबो खारनांगोन बिसिनि दैदेनगिरिफ्रा बे बिटिआर ओनसोलावनो थानो हानाय नंलिया खारना जों बिसोरबायदि सिलाय बन्दुक लानानै होसोआ खारना रायजोआ होसोगोन खारन रायजोनो नांगौ खामानि आरो जों खामानि मावनानै रायजोनो खोथानि मथे खोथा होनायनि थाखायनो बिथांमोननि नंखाय खोथा लानानै गामियाव हाबनानै गेसाव आलुफोर बायदि फेसावनायनि जि हाबाफारि बिनि थाखायनो रायजोफ्रा बिथांमोनखौ होसोगोन आरो बिसोरखौ बिटिआरआव दोनलिया बिपिएफखौ बिटिआरआव दोनलिया रायजो राजाफ्रानो